दिनै जोंनि इउपिपिएल हान्जानि संबिधान जिथु संशोधन खालामनाय बे हिसाबै जोंनि गासैबो कमिटिफोरखौ जोङो 3 बोसोरनि थाखाय दाफुंजोबनाय जादों आरो बे हिसाबैनो दिनै 36 नं धनसिरि ब्लक कमिटिनि सिङाव थानाय प्राइमारि कमिटिफोरनि गोदानै दाफुंजानाय बे कमिटिनि मोनसे समायखिरा लानाय हाबाफारि सोलिगासिनो दङ आरो बे हाबाफारिनि गेजेरजों दिनै धनसिरि ब्लक कमिटिखौ जों आबुङै दाफुंनो हानाय जाबाय आरो दिनैनिफ्राय बोसोरथामनि थाखाय गोग्गोम मोनसे प्राइमारि कमिटिखौ दाफुंनानै लानो हानाय जादों। जों आसा खालामदों फैगोन दिनाव बे प्राइमारि कमिटिनि गेजेरजोंनो बे 36 नं धनसिरि ब्लक कमिटियाव जों गोरलैयैनो साधारन बिसायख'थिफोराव जों देरहानो हानायनि मोनसे पजिसनखौ जों मोननो हाबाय होननानै आं साननाय जादों। बेसेबां प्राइमारि कमिटि दिनैनि बेहाय गासै 12 प्राइमारि कमिटि दं आरो बे 12 प्राइमारि कमिटियानो दिनै बेयाव सबायखिरा लानाय जादों। गासैबो प्राइमारि कमिटिनिफ्राय दोलै नोगोरै बाहागो लादों आरो बिथांमोननि बे बाहागो लानायजों दिनै बे जथुम्माया गोख्रोङै जाफुंसारदों। बर्तमान जितु सरकार सोलि আছে बे सरकारा मा बे बाय इलेक्शननि सोमोन्दै फैबाय थानाय जितु कक्लाबारिनि बाय इलेक्शन बेथ' इउपिपिएल हान्जायानो देरहागोन बेयाव बुंनांगौ जेबो गैया खारन रायजो राजाफोरा दिनै प्रमद बर'नि दैदेननायाव बिटिसिआव गासैथिंबो जौगानाय फैदों सान्थि फैदों आरो फैगोन दिनाव बिटिसिनि जौगाथायनि थाखाय गोबां मोनसे रायजो राजाफोरा आसा खालामदों खारन थांनाय 17 बोसोराव बिटिसि बाखि रायजो राजाफोरा जायखौ मोनाखैमोन जायखौ नुवाखैमोन दिनै प्रमद बर'नि दैदेननायाव बिटिसिआव बेखिनि गोजोन आरो जौगानायनि खामानिखौ बिथाङा मावगासिनो दङ बेखौ रायजो राजाफोरा नुनो मोनदों। बेनिखायनो कक्लाबारिनि बाय इलेक्शनावबो बिटिसिनि इउपिपिएलनि बिजाथिनो भट होनो थाखाय रायजो राजाफोरा रेडि दं। बेयाव जेसेबांखिनि गुबुन हान्जाफोरा जेसेबां होख्रावा जेबो खामानि गैया इउपिपिएलआनो देरहागोन। बेथ' जागोन बे मोनसे समाव जागोन माखासे टेकनिकेलि उसुबिदानि थाखाय बेहाय जों बाय इलेक्शन खालामनो हाथ'नाय जायाखै जागोन खारन जोंहा मोनसे आसा दङ जाय बिटिसिनि एबा बिटिआरनि सिगनेटरि बिथां गबिन्द बसुमतारी बिथाङा बिटिआरनिबो डिपुटि चिफ आरो बिथांनि सायाव गोबां मोनसे आसा खालामनानै जोंनि रायजो राजाफोरा बिथांखौ अदालगुरि एसेम्ब्लिनिफ्राय बिथांखौ सासे एमएलए हिसाबै देरहाहोदों आरो बिथांखौ दिसपुराव थांनानै जोंनि बिटिआर एकर्डनि इमप्लिमेन्टेसन जोंनि बिटिआरनि डेभेलपमेन्टनि सायाव खामानि मावनो थाखाय बिथांखौ बयबो आसा खालामदों। बे समनि गेजेराव बिथांखौ माबा मोनसे सुबिदा जायोब्ला बिथाङा जिहेतु जोंनि बे भैरबकुन्द समस्तियावबो बाय इलेक्शनाव जानायनि सम्भावनाया गोबां आरो दिनै धनसिरि समस्तिनि सिङाव थानाय मोन 13 प्राइमारि कमिटिखौ जोङो दाफुंबाय आरो दिनै समायखिरा लाहोजोब्बाय। बेनि गेजेरजों आं बेखौनो बुंनो सानो जोङो थांनाय बोसोरफोराव जेरै इउपिपिएलनि खामानिफोर मावदोंमोन बेनिख्रुइ नैबे खेबनि जे गोदान बिबानगिरिफोर बेयो मोनसे मोनस्फुट प्राइमारि कमिटि जाबाय आरो बेखौ लानानै जों फैबाय थानाय इलेक्शननि थाखाय जोङो खामानि मावगोन आरो जोङो फैबाय थानाय समाव नैबे धनसिरि समस्तिखौ इउपिपिएलनि हान्जायाव बोखांनायनि थाखाय जों खामानि मावगोन आरो मोनसे गोग्गोम मोनसे आफादफोरा बेयाव बाहागो लादों जायफोरा गोदान आफादगिरि आरो नेहाथारि बिबान मोनदों बिथांमोना खोब गोसो गुदुं खामानि मावनो हाग्रा व्यक्तिफोर ओंखायनो जों आसा खालामनो हायो फैबाय थानाय दिनाव जोङो धनसिरि समस्ति हिसाबै मोनसे मजबुत इउपिपिएलनि खामानि मावलांगोन ना जों रोखा जों बेखौ बुंनो हायो। दिनै पुरनि गराइबारि पिसिडिसि मावख'आव जोङो धनसिरि ब्लक कमिटिनि सिङाव थानाय 13टा प्राइमारि दङ जोंहा बे प्राइमारिनि गोदान दाजानाय कमिटिफोरनि सोद्रोमाफोरनि बिथांमोननि जों समायखिरा लाहोनाय हाबाफारि दंमोन बेवहाय जोङो मोजाङै मावफुंबाय बे हाबाफारिखौ जोङो समायखिरा लाहोनायनि गेजेरजों दिनै जों बेखौनो लुबैयो जोंनि इउपिपिएल दोलोआ गोख्रों जानानै इयुनाव मोजां खामानि मावलांनो हायो समाजनि आरो रायजोनि जौगानायनि मोजां खामानि मावनो हायो बेखौनो जों हास्थायो। बेबायदि समाव पार्टिखौ गोख्रों खालामनो थाखाय मा हाबाफारि नोंथांमोननि आखायाव हाबाफारि जोङो सरकारनि जि सुबिदा सफैनायफोर बेफोरखौ जोङो सरासनस्रा रायजो राजाफोरजों गोरोबनानै जोङो खामानिखौ मावलांगोन जौगानायनि हाबाफारि सरकारा जि जोंनो सुबिदा होयो बे खाबुफोरखौ लानानैनो बेजोंनो जोङो रायजो राजाफोरखौ उननि थाखाय जोंजों हेफाजाब होनो थाखाय जोङो गोख्रों खामानि मावलांगोन।
जिबायदि सोलायनायनि स्ल'गानखौ लानानै UPPLआ गोहोआव फैदोंमोन दा बेफोर खामानिफोरखौ बेफोर स्ल'गानफोरखौ मोगथाङाव महर होनो हादों बायदि सानो नामा नोंथां? जोङो मिथिनायाव सोरखारा सिङाव रांखान्थियारि बिथिङाव लोरबां मानोना COVID-19आव बोसोरनैसोआ दुरबल जानानै दङमोन, लोरबां जानानै दङमोन, रांखान्थियाव सिखांनो हायाखैमोन, रायजो राजाफोरनो सुबिदा होनो हायाखैमोन। बिनिखायनो जानो हागौ सोरखारा लोरबां हिसाबै जि खोथा होदोंमोन बेखौ मावफुंथ'नो हायाखै। अब्लाबो जों फोथायनाय दङ फैगौ समफोराव मोजाङै सोरखारा रायजो राजाफोरनि जौगानायनि खामानिखौ मावगोन, बेखौ जों फोथायनाय दङ। दिनै बिबानाव समायखिरा लानाय बिबानगिरिफोरखौ मा बुङो, मा खालामो? दिनै जोंनि धोनस्रि ब्लकनि सिङाव थानाय मोन 13 प्राइमारि कमिटिनि मानगोनां आफादगिरि नेहाथारि आरो गासै सोद्रोमा बिथांमोनखौ जोङो APPL दोलोनि जि संबिजित बे संबिजितनि नेमखान्थिखौ मानिनानै जाहाथे सोलिलाङो आरो PCDC चेयारमेन, TCCLC चेयारमेन आरो माखासे मेम्बारफोरजों लोगो नांनानै सुबुंनि मोजां खामानि मावो, रायजो राजानि मोजां खामानि मावो, बेखौ जोङो हास्थायो।